Video kamera. Kecil. Besok mau थामजिसेथि पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै पानेरि दख'रा बार' लाफा हारिमुनि जा हारिमु बिलिफां बेयाव आङो मेथाइ खननो आवगायदों बिनानाव प्रियंका नांगौ बे समाव आसा खालामदों गासैबो रंजाफागोन रंजागोन सेंग्राफोर रंजागोन बेथिंगाय रंजागोन रायजोफोरालाय गोजोनदों नामा रायजोफोर गोजोनदों नामा मेथाइ खनखांनायनि उनावनो बयसफोर बर' गान रोजाबगोन आरो बिनि उनावनो संगिना ग्रुप डान्स सुबादुगुरि रिलिज जानानै थानांगौ सोर जागोन लोगो ओइयाव थांनाय बुंनालाय निजों साबैसे रोजाबगोन ओइ मानामोनलै माबा मुरमेला बर'नो सोर रोजाबगोन मोजां होना रोजाबगोन ना मोसागोन रोजाबगोन मुरमेला बर' मुरमेला बर' बुंनालाय मानो खन गैला मोनसे भिडिअ बनायदो ada kon kon kamera minta terus video nama kon kon dah terus nanti saya bisa muter deh saya bisa muter deh sidang cinta apa sih sidang
Thank you.